आं डक्टर नीलुत स्वर्गियारी अबंगसाइनि मुङाव समायखिरा लायोदि आङो थोंजोङै आरो खेंसालियायै जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरा आंनो मावफुं सोद्रोमा हिसाबै दैथायहरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ मावफुं सोद्रोमा महरै मावनायाव फोरमायनो गोनां बाथ्रानि अनगायै गुबुन सुबुं एबा सुबुंफोरनो बेखेवनाय एबा मिथिहोनाय नङा। गोजोन्थों। खुलुमबाय। এতিয়া আমি মঞ্চলৈ আমন্ত্ৰিত কৰিছোঁ শ্ৰী দাওবৈছা বড়ো ডাঙৰীয়াক। Kindly repeat after me. মই প্ৰথম শব্দটো কম, তাৰপিছত আপুনি গাই থাকিব। आं बर' अबंगसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आङो संबिजिरखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन आरो बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि मावफुं सोद्रोमा महरै आंनि मावनो गोनां हाबाफारिखौ गोसो होनानै आरो संबिजिरनि राहा बायदियै सुबुंनो सैथोयै बानजायनाय होनो थाखाय अननाय, मोजां मोननाय आरो गाज्रि गोसो लायालासेनो गिनाय गैयाजासे आंनि हाबाखौ मावलांगोन। এতিয়া oath of secrecy. आं दावबायसा बर' अबंगसाइनि मुङाव समायखिरा लायोदि आङो थोंजोङै आरो खेंसिलायै जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरा आंनो मावफुं सोद्रोमा हिसाबै दैथायहरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ मावफुं सोद्रोमा महरै मावनायाव फोरमायनो गोनां बाथ्रानि अनगायै गुबुन सुबुं एबा सुबुंफोरनो बेखेवनाय एबा मिथिहोनाय नङा। Thank you. এতিয়া আমি আমন্ত্ৰিত কৰিছোঁ মঞ্চলৈ শ্ৰী ধৰ্মনাৰায়ণ দাস ডাঙৰীয়াক। Repeat, there are two. One is the oath of office of the executive member, another is oath of secrecy of the executive member. So kindly repeat after me. I, Dharmanarayan Das, do swear in the name of God, solemnly affirm that I will bear the true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will faithfully and conscientiously discharge my duties as the executive member of Bodoland Territorial Council, and that I will do right all manner of the people in accordance with the Constitution and the law without fear or favor, affection or ill will. now the form or the oath of secrecy has to be taken. I, Dharmanarayan Das, do swear in the name of God, solemnly affirm that I will not directly or indirectly communicate or reveal to any person or persons any matter which shall be brought for my consideration or shall become known to me as the executive member of Bodoland Territorial Council, except as may be required for the due discharge of my duties as the executive member. Thank you. thank you. हरी डांगोरियाक मंचলৈ আহাৰ কাৰণে। Please repeat after me. आं रेवरा नार्जिहारि अबंगसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आङो संबिजिरखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन आरो बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि मावफुं सोद्रोमा महरै आंनि मावनो गोनां हाबाफोरखौ गोसो होनानै आरो संबिजिरनि राहा बायदियै सुबुंनो सैथोयै बानजायनाय होनो थाखाय अननाय, मोजां मोननाय आरो गाज्रि गोसो लायाजासेनो गिनाय गैयाजासे आंनि हाबाखौ मावलांगोन। Now kindly take the oath of secrecy. आं रेवरा नार्जिहारि अबंगसाइनि मुङाव समायखिरा लायोदि आङो थोंजोङै आरो खेंसालियै जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरा आंनो मावफुं सोद्रोमा हिसाबै दैथायहरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ मावफुं सोद्रोमा महरै मावनायाव फोरमायनो गोनां बाथ्रानि अनगायै गुबुन सुबुं एबा सुबुंफोरनो बेखेवनाय एबा मिथिहोनाय नङा। गोजोन्थों। खुलुमबाय। Thank you. আমি মঞ্চলৈ আমন্ত্ৰিত কৰিছোঁ শ্ৰী সঞ্জীৱ তান্ত্ৰিক
Kindly repeat the oath after me. মই শ্ৰী সঞ্জিত তান্ত্ৰী ভগৱানৰ নামত শপত খাই কওঁ যে বিধিধাৰা প্ৰতিষ্ঠা কৰাৰ ভাৰতৰ সংবিধানক প্ৰকৃত বিশ্বাস আৰু নিষ্ঠা সহকাৰে মানি চলিম আৰু ভাৰতৰ সাৰ্বভৌমত্ব আৰু অখণ্ডতা ৰক্ষা কৰি মই পৰিষদৰ কাৰ্যবাহী সদস্য হিচাপে সংবিধান প্ৰদত্ত আইন অনুসৰি সকলো মানুহৰে ৰীতি নীতিৰ অধিকাৰ কোনো ভয় বা পক্ষপাতিত্ব আবেগ বা শত্ৰুতা নকৰাকৈ মোৰ নিজৰ দায়িত্ব পালন কৰিম। Now the oath of secrecy. মই শ্ৰী সঞ্জিত তান্ত্ৰী ভগৱানৰ নামত শপত খাই কওঁ যে কাৰ্যনিৰ্বাহক পৰিষদৰ কাৰ্যবাহী সদস্য হিচাপে মোৰ বিবেচনালৈ অহা কোনো বিষয়ে বা মই কাৰ্যনিৰ্বাহক পৰিষদৰ কাৰ্যবাহী সদস্য হিচাপে কৰ্তব্য পালন কৰাৰ সময়ত মোৰ জ্ঞাত হ'ব পৰা কোনো বিষয়ে কোনো ব্যক্তি বা ব্যক্তি সমষ্টিৰ লগত প্ৰত্যক্ষ বা পৰোক্ষভাৱে ব্যক্ত নকৰোঁ। ধন্যবাদ। ভাৰত মাতা কি জয়। Thank you. এতিয়া লাষ্টত আমি মাতিছো শ্ৰী ৰাকেশ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক। Kindly repeat after me. आं राकेश ब्रह्म अबंगसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आङो संबिजितखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन आरो बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि मावफुं सोद्रोमा महरै आंनि मावनो गोनां हाबाफारिखौ गोसो होनानै आरो संबिजितनि राहा बायदियै सुबुंनो सैथोयै बानजायनाय होनो थाखाय अननाय मोजां मोननाय आरो गाज्रि गोसो लायाजासेनो गिनाय गैयाजासे आंनि हाबाखौ मावलांगोन। Oath of secrecy. आं राकेश ब्रह्म अबंगसाइनि मुङाव समायखिरा लायोदि आङो थोंजोङै आरो खेंसिलायै जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरा आंनो मावफुं सोद्रोमा हिसाबै दैथायहरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ मावफुं सोद्रोमा महरै मावनाय फोरमायनो गोनां बाथ्रानि अनगायै गुबुन सुबुं एबा सुबुंफोरनो बेखेवनाय एबा मिथिहोनाय नङा। गोजोन्थों। Thank you. মই আমাৰ সকল নতুন EM সকলক সম্বৰ্ধনা আৰু অভিনন্দন জনাইছো আৰু ইয়াৰ পিছত